पोसुगाव ICDS Project नि बानजायनायाव गोग्गो आदार जानायनि सायाव सांग्रांथि लाबोनायनि हाबाफारि खुंदों। गसाइ महकुमानि सिङाव थानाय पोसुगाव ICDS Project नि बानजायनायाव पोसान दान फालिथायखौ बेखेवनायनि असिरायै पोसुगाव प्रजेक्ट मावख'निफ्राय पोसुगाव हाथाइसालिनि गेजेरजों अंगनाबादि मावफारिया मैगं थाइगंनि माला गाननानै मोनसे हानजा सुनाय हाबाफारि लानाय जायो। मख'जाथावदि पोसुगाव प्रजेक्टनि सिङाव थानाय गंफ्रोमबो अंगनाबादि मिरुनि अंगनाबादि मावफारियाफोरा गोरबोआव थानाय आइजोफोर, आहार दौफुनाय बिमाफोर, लाथिख' बैसोनिफ्राय 6 बोसोर बैसोनि गथ'फोर आरो देरफुनाय हिनजावसा लाइमोनफोरनि गोग्गो आदार जानायनि सायाव सांग्रांथि लाबोनायनि हाबाफारि आखायाव लानाय जादों। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो पोसुगाव ICDS प्रजेक्टनि मानगोनां CDPO मुस्लिमा अनुपमा ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होनायजों लोगोसे बे हाबाफारिनि सायाव बिथां CDPO मा बुंखो फै आबुङै मिथिना लानो। जोंनि रिले खालामनायनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा सेप्टेम्बर मास 1 सेप्टेम्बरनिफ्राय 30 सेप्टेम्बरसिम जोङो नेशनेल निउट्रिसन मिशन होनाय 2023 6th राष्ट्रीय जोंनि पोषण माह सोलिदों दा। बे पोषण माहनि ओरैनो अलरेडि जोंहा स्टेट लेभेलाव ओपनिं जाखाबाय। जों दा प्रोजेक्ट लेभेलाव दिनै ओपनिं सेरेमनि मोनसे खालामदों। दिनैनिफ्राय जों दिनै प्रजेक्टआव फार्स्ट ओपनिं खालामनानै दा बिनि उनाव ब्लकआव जोंहा अंगनबादि सेन्टारफोर दङ, बेहाय जों खालामहैगोन। दा जों बे खालामनायनि गुबै माबायानो ओंथियानो जाहैबाय जोंहा जोंनि गामियावनो मोननाय मैगं थाइगं बेसेन गैयै बायनो नाङा, बेफोरखौ न'आवनो मोनजोबो। बेफोरनि गेजेरै जोङो जोंनि गुबै टारगेट लानाय 0 to 6 yearsनि गथ'फोर, लोगोसे बेजों प्रेगनेन्ट, नार्सिं आरो एडोलेसेन्ट गार्ल्स थाफागोन। लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरबो लोगोसे थाफायो जोंनिजों। आरो जाहाथे जाय बिराद गोब्राबै थांनानै थानाय गथ'फोर, दा जेराव जोंनि माबानिफ्राय जोङो सेम आरो मेम होननाय गथ'साफोर मोनगासिनो दं, बेफोरखौ खमायबोनो थाखाय जोङो दिनैनि बे पोषण माहखौ ओपनिं सेरेमनि खालामबाय। आरो बेनि गेजेरैनो जोङो माखासे निउट्रिसननि एवारनेसखौ होनानै बेफोरखौ फोजोबनो थाखाय थांखि लादों। बेया जाहैबाय जोंहा दा मैगं थाइगंनि माला गानदों जोंनि अंगनबादि वार्कारफ्रा। मानि थाखाय होनबा बेखौ जों दिन्थिनो लुबैदों जाहाथे बेफोरबायदि गामियारिनि मैगं थाइगं बेसेन गैयै जेखौ होननाय जादों बायनो नाङा, बेफोरखौ जोङो गामियावनो मोनजोबो। जेरै दिंखिया मैगं, नै सजना बिलाइ, ओमफ्राय नोरसिं, ओमफ्राय मुदुमफुल, लेबु, ओमफ्राय लोगोसे मैफ्राय, ओमफ्राय दिंखिया, थास'नि बिबार, बेफोरबायदि बेसेन गैयि आरो बेखौ बायनोनो नाङा, जोंहा गामियारियाव मोनजोबो। बेफोरखौ जाहोनानै जोङो प्रेगनेन्ट, नार्सिं आरो लोगोसे एडोलेसेन्ट गार्ल्स, लोगोसे 0 to 6 years गथ'फोरखौ जोङो जाहोयै लोंहोयै बिसोरनि देहाखौ साबसिननिफ्राय हामसिन दावगाहोनो थाखाय जों बेखौ दिन्थिनाय जादों दिनै रिलेनि गेजेरजों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।